Force of the world unite. Unite. নির্যাতন বন্ধ করো। Justice. Justice. 1987आव दाजानाय उपेन्द्र नाथ ब्रह्मनि बै समनि आबसु आन्दलनाव जों दाजानाय भलन्टियार फर्समोन। नाथाय 93नि सुक्ति समाव जोङो दसे जिरायथ'नो होननानै जोंखौ जेला फज'नानै दोनदोंमोन, बे दिननिफ्राय जोङो जिरायनानै दंमोन। बिनि उनावबो बिटिसि सुक्ति जालांबाय, दिनै नै गोदानै बिटिआरबो सुक्ति जाबाय। नाथाय बिटिसि सुक्ति जानाय समाव साननैसो एसे मोजाङै सोलिदोंमोन बे बर' हालामा। नाथाय दिनै बिटिआर सुक्ति जाखांनायनि उनाव दिनै बिटिसिआव मोनबोनाय माखासे पावार एन्ड फांसनफोरखौ सानफा एफा सानफा एफा गासिबो स्मेश खालामजोबनानै दिनै टटेलि डिसिनि आखायाव लाबोफिनजोब्बाय। दिनै सुपारभाइजिं एन्ड मनिटरिंनि पावार एन्ड फांसनाबो गासिबो डिसिनाव फैफिनजोब्बाय। आरो बर' बेखार सेंग्रा सिख्लाफोरनो दिनै साख्रि होनो हायोमोन थार्ड ग्रेड, फर्थ ग्रेडखौ, बेखिनिया लेजिस्लेटिभ पावारा जोंना बिटिसिआवनो दंमोन। नाथाय दिनै बेबो गैलिया। हानि अधिकाराबो दिनै गैला। फारसेनिफ्राय दिनै माने इलिगेल माइग्रेन्ट, जेनेबा बेआइनि भाबै जोंनि सिक्स सिडुलनि हायावबो हाबबाय, जोंना ट्राइबेल बेल्टआवबो हाबलाजोब्बाय। दिनै उल्था डेम'ग्राफिखौ जोंखौ गाज्रि खालामनानैसो होनो नागिरबाय। दा गतिके जोङो बे बेलायाव जों जिहेथु गोदो आन्दलनजों जोनोम जानायमोन, बे हिसाबै जों बे जिनिसखौ सैज्य खालामनानै थानो हायाखै, जायनि थाखाय दिनै माने गोदानै जोङो आवाज थिखांफिननांदों। बै उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जे सिमां, बे सिमांखौ जोङो मोगथाङाव जाफुंहोनो हायो नामा? जों ओंखायनो बोरायबाबो सेंग्रानि गोसोजों दावगाबोफिनदों। बिनि थाखायनो दिनै नोंथांमोननि जगै, नोंथांमोननि बे चेनेलनि जगै जोङो बयबो बर' जाथिखौ सांग्रां जानानै बयखौबो खौसेयै जोंजों ज' ज' आलादा बर' रायजोनि थाखाय जोङो हख्रावफिननो थाखाय बयखौबो खावलायहरबावबायसो। माबायदि सोमावसारलांगोन इयुन समावहाय? इयुन समाव जोङो गनतान्त्रिक भाबै जेसेबां लिगेलि जों आन्दलन खालामलांजायो, बिदिनो जोङो धर्ना होगोन, दिल्लीयाव होगोन, गुवाहाटीयाव होगोन, मेम'रेन्डाम होगोन। बेनि बेलायाव जुदि जोंखौ दिल्ली गभर्नमेन्टआ अन्नानै जुदि लिंहरोब्ला जोंखौ सावरायनो हा, जोंनि माने दाबिफोरखौ लानानै जुदि डिसकासन खालामो, जों बेखौनो खावलायबाय थागोन। नाथाय जोङो बे आइनि भाबै जेबो खामानि मावनाय नङा। आलादा बड'लेण्ड रायजो सोमावसारनायनि सायाव नोंथांमोनखौ रायजो राजाफोरनिफ्राय हेफाजाब मोननो सानो? आलादा रायजो सोमावसारनायनि बेला जों दिनै गिबिसिन जोङो प्रग्राम लादों। गाबोननो नोंथांमोनहा नुगोन आरो गामि एलेकायाव नोंथांमोनहा रिपर्ट कालेक्ट खालामबा नुगोन जे जोंजों बेसेबां मानसि दङ। जों दिनै पारमिसना 100 जननिल' थाखाय जों बेसेबां मानसिबो लाबोनो हायाखै। जों जेसेबां पारमिसन होदों, जों बेसेबांखौनो लाबोदों। जोङो ल एन्ड अर्डारखौ जोङो माबा खालामाखै, मानिनानै सोलिदों, जायनि थाखाय जों 100 जनल' लानानै फैदों। नाथाय जुदि जोंनाव जुदि 1000, 2000, 5000 जुदि जों माने मानसि लानानै फैनो मोनोबा, जों बेखिनिफोरखौ लाबोनायनि थाखाय जोंजों रायजो राजाया रेडि।